Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा रेडि जाबाय। ओमफ्राय स्कुल ड्रेसआ दिनै मानो बेबायदि जाखो होनब्ला मानो बिदि जाखो दिनै मा डे? टीचार्स डे ना? बेखायनो नै मामियाबो डान्स खालामगोन। देलाय नोंनि ड्रेसखौ खिथानो मा? ग्रीन नै शर्ट ना जीन्स पैंट ओमफ्राय शूज व्हाइट सॉक्स व्हाइट ओमफ्राय दिनै डान्स खालामगोनथ' नोंनि गानाखौ खिन्थादो दे मा सं गलती से मिस्टेक नो बिस्रा ओरैबायदि खुसि आरोखि ना प्रेक्टिसबो खालामखांखाबाय मामिया ओमफ्राय दा जाखांबायबो ना ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय दिनै बुक लांनाङा वाटार बटल एंड टिफिन आरो ना ओमफ्राय दा स्कुलाव मोनजाबाय मोनजायाबा बेखौनो जासिगोन आरो न'आव फैनानै जाफैगोन लांनायखौ स्कुलाव मोनजायोबा आरो ना मामा होनबा दा भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर ओमफ्राय दा थांनो रेडि जाबाय आरो ना जों बिदायाबो ओरै फारसे रेडि जानानै दं जोंहाबो ओरै बिमा फिसा रेडि जानानै दं आरो ना मामा मोजां मोसा दे बोरैबा गोलैबायगोन सासे आनरेडि थावखौनो नै दासो हाबाब ओरै आरो थथ'आ दिद होनफैगासिनो दङ मानो बिदि फालाय नोंलाय एकदम बिदिनो जायो आरो ना सिगाङाव थिनबाय थाबाबो मावा ओमफ्राय जेब्ला हाखु दाखु होनब्लासो जागोन आरो ना बेना खामानिया आथुरजों मावनानै थांसिगोन आरो बेबायदि आरो ना होमब्ला आंनि मामिया एसे प्रेक्टिस खालामनानै होदो दे बेवहाय खिन्थादो गलती से मिस्टेक होननायखौ दे बिमायाथ' सल'खौ रोङा जाहैबाय ओमफ्राय एसे मोसानानै खिथादो दे ओके जाबाय नोङो मिमनो होनो लानाय गिबा लाबोलाय मामा नायनो लाबो बेखौबो मैयानो लाबोखादोंमोन नाय सिस्टारनो ओमफ्राय मेमनो होगोन जाहैदों आरो ना बेखौ कलम आरो फ्लावार नो मामि मोजां लादे आइदे बे गस्लाखौबो ना ओरैबायदि नागिरग्लुंजोब्बाय लास्टावसो एकदम खुला बाजाराव मोनहैबाय आरो ना बेबो गिदिर ओमफ्राय सोनायखायसो बेबायदि ओमफ्राय सोआबा बै हाफ पेन्ट बारलायो आरो ना ओमफ्राय उपाय गैया गाननांगौ गिदिरबाबो लालाबायबाय आरो ना फिसाबाबो लालाबायबाय जाय बोरै जा गिदिरखौ मोनबोबायथ' ओंखायनो आं गिदिरखौनो लाबोबाय आरो टाइम गैया मैयानि दिनाव दर्जिनाव होनोब्लाबो ओमफ्राय जुथाया केजियाव व्हाइट जुथाखौनो गानखानांसिगोन बे हिसाबैनो बेखौनो लाबोबाय आरो ना बेलेग बायासै फुजानि आलदा बायसिगोन आरो ओमफ्राय दा उनावबो सोलिखागोन हिसाबै बेखौनो बायनाय जाबाय आरो लोगोफोर अब्ला जों थांबाय थानोसै नामा सरि लोगोफोर केजि नङा माने क्लास 1आव व्हाइट जुथाया सोलिखासिगोन नालाय बे हिसाबै माने व्हाइट जुथाखौनो लानानै फैखादों आरो ना जों ओमफ्राय बेखौनो आंना खर'आ थिग गैला केजि होननानै बुंफ्रांबाय आरो ना नङा क्लास 1 आरो दाथ' केजि सोलिगासिनो दङ क्लासआथ' गलती से मिस्टेक गल र' मोजांला मोजां मालायफोरा थांजोब्बाय थ' जोंबो सहैखागोनथ' अखा हानायखाय दै थाबफिनजोब्बाय नै फैदो मेथाइ लाबाय जों मेथाइ मामि बाय बाय थांबाय लोगोफोर बोथोरा बिराद खोमसि जाबाय दे ओमफ्राय आंहा मामि फिसाखौ लायनाया बिराद लेट जाबाय मानो होनब्ला 11थायावनो गयोमोन दा 11:30 जाबाय माने 11:30 टाइमा माने बिसिनि गनाय फिक्स टाइममोन नालाय बेखौनो आं लागासिनो दङ आरो ओमफ्राय दा मेसेज नायनानैसो ओरैबायदि बावसिया आङो खोमसि जाजोब्बाय नै बोथोरा साथाबो लाखाबाय आं नै दा थांगासिनो गेलेनानै दं आरो बे नायदोलाय नै रावबो गैला आरोना स्रिं स्र' मा एसे बावसिया बिराद बायदिसिना
बिदिनो टेनसन थाबाथाय बावलायलांग्रा जालायलांबाय लोगोफोर अखा थाइफ्रिबायानो नै एकदम आंना फिसाजो आधा घन्टा हारसिं बेबायदि थाबाय थानांबाय आरोना सरि मामा दे आइदे भाद्रमासि अखाना एकदम दाना बिराद अखा हाबाय दै नैबे बिफाङाव थाथ'नो मा फैलाय नै बिराद अखा हाबाय र'मा एरफैलाय हा दाना बारबो फैबाय अखाबो फैबाय दे आं नोंखौ बामनानै लांसै नामा मा नङाबा जुथाया सिबा एकदम राननाय नङा सान्दुं गैयियाव बिराद अखा हाबाय थाङा आं नोंखौ बामनोसै जिउ बामनानै लानानै थांसै बामनानै लाबाय आरोना आङो बिराद अखानि बे थाइजौ बिफाङावसो थादों जोङो बिराद हाबाय अखाया दसेनो ओमफ्राय बिमा फिसा नारा नाथा एकदम बामनानै फैबाय सिजाजोब्बाय आरो दसेयावनो नैबे न' गोदान बानायनाय बे गेटआवसो दङ आरोना जों दा दसे थाथ'नोसै सिजोब्बाय अबस्था गैला थांफिनसैलाय फै आं बामनानै लानोसै र' बेगखौ नों लालाय मा ओरैजाय ओमफ्राय आंनो साथाखौ हरदो एसे खमायबाय ना दे फैदो दे साथाखौ हम दे साथाखौनो हम दे साथाखौ बरिया थांसै अखायाबो खमायबाय जोंबो थांनोसै खुनुरुखुम सफैबाय ओमफ्राय दा ग्रोब सफैनाय लोगो लोगो हाबफिनलायबाय आरोना अखायाबो उन्दुनो ओंखारबाय मा फिसाजो ओंखाम फैबाय फिसाजो दा जानोसै र' ओंख्रिया दालि एन्ड लाब्रा दे थार्सडे ना